आसा गाइस मैयानि भिडिअ'आव होननो गोनां आद्राया बेखौ दिनै आं होनफिनसै। दिनैनि भिडिअ'आव कमेन्ट्स मोजां फैदों, बेखौ लानानै आङो गासिखौबो फरायजोबनो हायाबाबो एसे इम्परटेन्ट कमेन्ट्स लिरहरदों आंनि भिउवार बिथांमोना। खौसेथिनि सायाव इउपिपिएल आरो बिपिएफ जे गोरोबनो नागिरबाय, प्रमद बर' सार आरो हाग्रामा सारजों जे आखाइ हमलायनो नागिरगासिनो दं, बेखौ आङो दिनै कमेन्ट्सखौ नोंथांमोननिखौ फरायगोन। गिबियावनो आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजां दं। स' अब्ला नोंथांमोना खोनासंलांदो, नोंथांमोनाबो एन्सार हरबाव। मैयानि भिडिअ'आव बुंनो गोनाङा जाहैबाय नैबे कान्त नार्जारी होननाय सासे आंनि भिउवार बिथाङा ओरैबायदि लिरदों, रायला रायलिखौ दोनथ' फंबाय, खौसेथिखौ नुनो मोनसिगोन, हारिनि सार्थआव बयबो खौसे जासिगोन, नों मिथिथ'वाखै बिनिखायनो बखिला बखिलि खालामथ'नो नांला। थिगैनो बुंदों बिथाङा, हयथ' राजनितिक आफादफोरजों मैखोमै ओंखारग्रा जानो हागौ। बबे पार्टिनि आंथ' बेखौ मिथिला, बेखौ रायलायनांगौबो गैया। दा बुंदों जे थिगैनो दङ, खौसे जानो हायोबा मोजां, जों खौसेखौनो लुबैयो। बेनि उनावहाय आं फरायबावनो नागिरदों कमेन्ट्सखौ। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिरनानै हरफिनबावबानो जाबाय आरो। सासे लिरबावदों इउजार FT4 बिदि लिरनाय आरो जिमेल नामाव, मोजां नामखौ लिराखिसै, दि लिरदों, खौसे जाथों फंबाय बर'फ्रा, नङाब्ला जों बर'फ्रा नेवसि जानोसै। बेथ' नंखागौ, सैथो। इउनाइटेड वी स्टेन्ड, डिभाइडेड वी फल होननाय बेबादि बासनखौ सिगां दैदेनगिरिफ्रा बुंबाय थाखादोंमोन। बेनिफ्राय आङो नायबावनो सानदों, नै बेनुदा वारि बिथाङा पि पार्टि, प्रमद बर' पार्टि, ओइस पार्टि, हाग्रामा महिलारिखौ होनदों, इफ नट बी यूनाइटेड in such trending political situation of Bodos, BTC or Bodo community is about to facing with crucial political crisis by Lotus Party. Thanks. नंगौबो, जों बे थासारियावनो we have to solve this problem and this situation immediately. नङाब्लाथ' otherwise we have to facing crucial political crisis by Lotus. बेथ' सैथोखा। नंगौ, नोंथां बुंनायाबो सैथो। बेनिखायनो जों बयबो खौसेथिखौ लुबैदों होननानै जों मिथिनो हाबाय। बिनय बरगयारी सार बिथाङा बुंदों, बिथाङा सिगांनिफ्रायनो जोबोद मोजां कमेन्ट्स हरबाय थायो। सार, खौसेथि बर'फोरनि गेजेराव माब्लाबाबो जाया, उरखावगोरा प्रमद, गबिन्द, फेरेंगा, राकेश, बोरमा फान्था 17 बोसोरनि सेंग्राफोरसो जेराव बिटिसि एकर्ड खालामबाय, उपेन बड'फानि सिमां सान्थौफोरखौ सिन्था खालामा, हाग्रामा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायाव, अब्ला सानदो रायजो राजाफोर बिटिआर एग्रिमेन्ट खालामना पावार गैथारै जाबावदों, एनडिपिफोरनि गोरोन्थि मावखानाय, सभारेन कान्ट्रि नागिरग्रा प्रमद बर'जों खोमा खेबजानाय बादि बड'लेण्ड सेपारेट स्टेट बोरो बिटिसिखौबो पावारलेस खालामबाय, इउपिपिएल मास्ट बी कलाप्स आदारवाइज नो वे नो सल्युशन। बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, एनडिपिफोरनि सिमां मिजिंखौ थेर बेथेर खालामनाया। बेनि सायाव नोंथांमोना आरोबाव मा कमेन्ट्स हरबानो जाबाय। बिनय सार होननाया जेबो राहा गैयाबाथ' बे कलेप्स डाउनफलावनो गोलैफैयो। नायनायसै बिल्डारफ्रा बेसेबांसिम गोदोना गोबालायनो हायो। आरो नेक्स्टआव माइथि 12357 माइथि होननाय बिथाङा, बिटिआर एकर्डनि उनाव पावार थुंगेबायब्ला इउपिपिएल आरो बिपिएफ लोगो जाब्ला पावारा बबेनिफ्राय फैफिनगोन बानायसो। एकर्डआवनो लिरखानाय दं, सिइएम एमसिएलएफ्रा डिसिनि बान्दासो, अब्ला रायजो राजानि मा मावगोन, लिडारफ्राल'सो सोरगोफुरियाव थागोन। बेथ' नंगौबोलै, नोंथां बुंनाया, लिडारफ्रा नोंगौबो, खुनु टेनसन गैया थाखा फैसानिबाबो, जों रायजो राजाफ्रासो खस्थ' मोनो। दा नैबेखौ आङो मोनसे एन्सारखौ आङो होनो नागिरदों बे बिथांनि माइथिनि सायाव, जे बिटिआर एकर्डजों पावारा थुंगेबायबा बबेनिफ्राय फैफिनगोन बानायसो होननायाव, हाग्रामा महिलारिया सिगांनि समावहाय इलेक्सन समावहाय होनदोंना मोनसे गोख्रों खोथा, बेखौ गोसोआव दंना गैया आं मिथिया, खिन्थु आं बुंफिननि आरो आं रिपिट खालामनो नागिरदों। बिथाङा बुंदों जि आंखौ पावाराव गाखोहोयोब्ला
बेफोरबादि माने हाग्रामा महिलार गभर्नमेन्ट दायोब्ला बेफोरबादि पावारखौ आंनो 2 मिनिटबो नाङा होननाया बे मोनसे भरोसा कनफिडेन्सआव रायजो राजाफ्रा सानदों आरो हयथ' नंगौ माखासे खोथाखौ लानानै पावारलेसनिथ' नङा जोंनि मेजरिटिजों बिटिसिखौ जों गभर्नमेन्ट सालायनो हायोबा बे पावारा फरेस्ट रयेल्टि बायदिसिना थांनायफ्रा गासिबो फैफिनजोबो फैयो नियम दं दा जाबाय बिथाङाबो बुंदों थिगैनो दङ खौसेयाथ' जाथारनांगौ डिसिनि खोथायाथ' बे 6 सिडुल एरियायावहाय डिसिनि खोथा फैया डिसिया जाहैबाय स्टेटजों डाइरेक्टेडसो खालामजानाय ओमफ्राय नैबे जोंनि 6 सिडुल एरियाया एक्सट्राखा प्रभिजन्सआवनो लिरनानै दंखायो नालाय डिसिया 6 सिडुलनि आन्दाराव फैया बे डाइरेक्टलि आसामनिफ्रायसो बेनिफ्राय डि बसुमतारी बिथाङा होनदों खौसे जानायखौथ' बयबो लुबैया आरो खौसे जानो हायोब्ला बर'नि माखासे गांनाय उखैनायाबो सल्भ जागोनखौ नुहुरो लुबैयाथ' नङा लुबैयोसो जागौमोनदां नाथाय खुरसि लुबैसुला माखासे दैदेनगिरिफोर दं जायफोरनि थाखाय खौसे जानायाबो गोरलै नङा गासै रायजो राजाफ्रा थिगैनो दं जोंनि दैदेनगिरिफ्रासो थिग नङा बिसोरनो हारिनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामो दिनैनो गाबोननो गासै बर' हारिया खौसे जाबाय होननानै मोनसे मेल मिटिं लेंनायसाय बेसेबां रायजो राजाफ्रा गुरलाब गुरलाब ओंखारगोन बेनिखायनो हारिनि खौसेखौ आंबो 100% लुबैयो मानोना बिटिसिआ जों बर'फोरनि थैजों सोरजिनाय बर'फोरनि बारि बिथा थिगखौनो लिरदोंलै बे बिथाङा डि बसुमतारीया बेखौ गुबुन हारि एबा राजनितिक हान्जाया दखल खालामोब्ला बेसे दुखुनांथाव नंगौ जोंनि थैजों गोलोमदैजों मोननायसो बेयो जोंनि बारि बिथा जों मालायनो हगारनो हाखाया बे सहायथावैखा बेनिफ्राय नैबेबो रायजो राजाफ्रा थिगैनो दं नंगौ बेखौ आं बुंफिननांला बरिया खोथाखौ बुंदों खोनाखाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव फरायबावनि कान्त नार्जारी दहाय फार्स्टआव फरायनाया आं खौसेथिनि जागोननि खोथा बुंनायखाय मोगथां महराव नुनो थांगासिनो फंबाय होनहरफिनदों मैयानि भिडिअआवबो होनदों दहायनि भिडिअआव होनहरफिनबाय बर'नि 3 दैदेनगिरिफोरा हारिनि गाज्रि अलखदखौ नुनानै बुजिनानै गाव गावनि स्वार्थखौ दोनथ'नानै खौसेथि जानो ओंखारखाबाय निउसफोरखौ बयबो निउस बादि होलायब्ला मोजां जायो नों आंल' बखिलायनाय नुनो मोनगोन फंबाय नाथाय गोजौनि दैदेनगिरिफोरखौ बखिनाय नुनो मोननाय नंला बे समानो सनानि सम जानानै थासिगोन बर' हारिनि थाखाय बे समावनो बयजोंबो नाख्रेबजानाय समावनो जों गोरोबनो खराग मोनो दिस इज दा गल्डेन अपरचुनिटि टु इउनाइट अल दा बड' पिपोल बे आरो थिगैनो बुंदों नुनो मोनसिगोन होनदों बिथाङा नंगौ प्रेक्टिकेलाव टाच गोनां जानो हागौ ओंखायनो बेबायदि खोथा सैथो खोथा 100%खौथ' लुबैयो खौसे जानायखौ जों बखिलाबायनायखौ दोनथ'नांगौ होननानै बुंदों आरो दा गासिबो कमेन्ट्सफोरखौथ' आङो फरायजोब्बाय मोनाबिलियाव भिडिअ लानाय जादों नै लाइट खोमसि जाबाय निमाहा हो अब्लाबो भिडिअखौ फोजोबनोसै जे खौसेथिखौ आंबो लुबैयो जाजानो लुबैयो इउनाइटेड जानांगौ जोंनिखौ जों सासन खालामगौ जोंनो खुंनांगौ बयबो रायजो राजाफ्रा मोजाङै मोजां मोनजानांगौ सुख सान्थि थांनानै थानो हानांगौ थाखानि अभाब जानो मोना बेनो थेंक इउसै नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ